हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जागोन No.1 2। बियो मोनसे गोदान शर्ट फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नाय। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बिदिब्ला बे भिडिअनि स्टार्टिं पार्टआनो जादों सोमखोर ब्रह्म आरो बुहुमसा ब्रह्म, प्रिति नार्जारि। नैबे भिडिअखौ बिथांमोना फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों भबानि नार्जारि, सोरांबिर बसुमतारि, धनुसना ब्रह्म, अनुमा कुम्बारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमहालागै नायाखैब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों धनुसन ब्रह्म आरो स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों भबानि नार्जारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे शर्ट फिल्मखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि सानबोलावरि फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बे भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोनाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो आंनि बे वाट्सएप लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन आरो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लानानै फैगोन।